गुबुन गुबुन गामिफोराव रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बादिनो रौमारी खाग्राबारि गामियाबो रंजालि बैसागु फोरबो फालिदों। दिनै बैसाग दाननि नैथि सान। बे नैथि सानाव गोबां बर' गामिफोराव रंजालि बैसागुखौ बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय रौमारी खाग्राबारि गामियाबो रंजालि बैसागुखौ दिनै बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै फालिनाय जायो। लोगोसे बे हाबाफारियावनो गाहाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो थुनलाइ बिजिरगिरि राखाव बसुमतारिया। लोगोसे खाग्राबारि गामिया गामिनि गोसोखांथि हिसाबै गांसे बिथराइ मुंनि बिसम्बिबो साफायना दिहुननाय जायो, जायखौ साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि राजा देबजित बसुमतारिनि आखाइजों बेखेवनाय जायो। मेगाजिन बेखेवनो लेंहरदों। मोजां मोनदों गोजाम गामि। उन्दैनिफ्रायनो आं बेवहाय माने थांलाय फैलाय दंमोन। जिहेतु बे गामिनि मानसिफ्रा आंनि कयेकजन लोगो दंमोन कलेजाव फरायनाय लोगो। हाइ स्कुलाबो आंना खाग्राबारियावमोन। गतिके थांलाय फैलाय आरो गोदोनिजों दिनैजों बहुद डिफारेन्स जाबाय। बे गामिया सोलायबाय, महरा गुस्लायजोब्बाय दैबाना जानानै। गोजाम लोगोफोरखौ लोगो मोनगोन आसायै बेसिम फैनाय जादों आरो बिजाब बेखेवनानै मोनसे जारिमिनारि बे खाग्राबारि गामिनि मोनसे जारिमिन, बे जारिमिनखौ हमथानानै लाखिनायाव निस्सय गोरायै मदद जादों होननानै आं सानो। आथिखालाव माने नोंथाङा सासे लिरगिरि हिसाबै नोंथाङा मिथिनो हागौ। आथिखालाव माने बैसागुखौ मोननै रावै बर'फ्रा बुङो। मोनसे जाहैबाय बैसागो, मोनसे बैसागु। आसलथे बबेया कारेक्ट? बैसागु आरो बैसागो आसलथे बे डाइलेक्ट। अबेबा अबेबा बैसागो होनो, अबेबा अबेबा माने बैसागु। खिन्थु जोंनियाव मोननैयाबो सोलियो। बेयाव रौमारी ओनसोलाव मोननैयाबो सोलियो। बैसाग दाननि आगु सान, आगु बोथोरनि आगु सान, बेखायनो बैसागुआनो माने एप्रप्रियेट बायदि जों मोननो हायो आरो। माने बोथोर गोदाननि आगु सान, बे सानखौ बरायनाय जायो। बरायनाया जाहैबाय जोङो माने मोसास्रा रंजास्रा खालामनानै फैगौ माने आबाद मावनो थाखाय, आबादथिलियाव मावनो थाखाय जों जानजि खाफ्रानायखौनो जोङो माने आगु प्रिफारेन्स, सिगां प्रिफारेन्स जानाय रंजास्रा बाजास्रा माने आबादथिलियाव बारसोमथारनोसै, बे रोखोमनि मिन्सखौ दिन्थिनाय जायो। संक्रान्तिखौ बांसिन बर'फोरानो चैत्र दाननि जोबथा सानाव फालिनाय जायो, नाथाय खायसे खायसेया माने बैसागनि 1 तारिखआवसो फालिनाय जायो, मोसौ थुखैनाय जायो। आसलथे संक्रान्तियानो जोबथा, संक्रान्तिनि सोदोबथियानो जोबथा नालाय, जोबथानाय बे माने गोजाम माबाखौ बोथोरखौ, गोजाम बोसोरखौ बिदाय हरनानै गोदान बोसोराव हाबनाय, बेखायनो संक्रान्तिया बे लास्टआव खालामनायानो मोजां। मेगाजिन नामखौ बिथराइ दोनदों। बिथराइनि सोदोबथिया जाबाय गोरलै बिलाइ खिलिहरनाय। बे गोरलै बिलाइया खिलिहरबाय आरो बे रागोन, रानानै माने दंफांखौ जेरै बिलाइफ्रा सहाय होयो, थिग बिदिनो माने बे बिथराइ मेगाजिन, बिथराइ समिनिनि जोहैनो बे खाग्राबारि गामिखौ लासैनो जौगालांहोनो हागोन, बे मिनिंसआव दोननाय जादों। गिबियावनो नोंथांमोननि बे पर्टेलनि गेजेरजों दुलाराय आसामनि बर'फोरनि थागिबिफोरनो आंनि रंजालि बैसागुनि खुलुमनाय, मोजां मोननाय अननायखौ हरग्रोबाय। नोंथांमोनहा जि बाथ्राखौ सोंदों, बे बाथ्राया थिगानो दङ, नाथाय बैसागुखौ गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन रोखोमै फालिनाय जों नुदों। खायसे संक्रान्तिनि आगोलबो फालियो, बैसागो फैनायनि सिगां सैत्र जोबखालि फालियो, मोसौ बैसागु हिसाबै फालियो, आरो अखानायैजों मानसि बैसागु फालियो। गोदोनि बैसागु फालिनाय आरो दानि बैसागु फालिनाय जोबोद भास्ट डिफारेन्स जाबाय। आरो बे स्टेजाव फैनाया, बे जौसाङाव फैनाया 1960 मायथाइनिफ्राय स्टार्ट जादों।
बेनिफ्राय स्टार्ट जाबोदों लासैनो नङामोनब्ला बर'फोरनि बैसागु फालिनाया मादि रोखोममोन हानजा हानजा हिनजाव हौवा टाउनाव सहराव गामियाव थांनानै बैसागु मागिहैयोमोन सारेना आथोना हर थाबोलायनानै मागियोमोन बर'फ्रा सानबाय बेबायदि बैसागु फालियोब्ला बेयो जोंनि थाखाय मोजां जानाय नङा बेयो जोंनि थाखाय मोजां नङा बेदि साननानै नैबे स्टेजनि माबाखौ लाबोदों आरो गेजेर खोन्दोआव बे गामियाव गामिनि सिख्लाफ्रानो जा सेंग्राफ्रानो जा बोरायानो जा बिदि मागिनायखौ गैया खालामदोंमोन जोबदोंमोन बे मोजांबो जादों आरो दा मोनसे जिनिस फैफिनबावदों सेंग्राफ्रा उन्दै उन्दै गथ'फ्रा माने हानजा लायै हानजा गामि सिं सिं मोसायै मोसायै सान्दा खाङो सान्दा खांनानै बिसोरो जयै जालायलायो बिदि बैसागुखौ बिदिबो फालिनाय नुदों आं नाथाय आं मोनसे जिनिस नोजोर होबाय थादों जों हाजार हक एसेब्लाबो जों लिरो दा फ्रि बैसागु फालिनाय धुमधाम जों नुदों खिन्थु बे मोजां नङा बैसागुआ मोनसे समावल' फैयो बियो अरायबो फैबाय थाया मोनसे समावल' फैयो वान्स टाइम जिउआ जेरैहाय मानसिनि जिउआ खेबसेल' जोनोम मोनो आरो जोनोम मोनफिना बियो थिग बिदिनो जोंनि मिनिटफ्रामबो बुंनो थाङोब्ला बोसोर गोदान एभ्रि मिनिट इज ए निउ इयार मानसिनि थाखाय मानसि एक मिनिटआव मा जायो जों बुंनो हाया बेखायनो गामि इसिंनि जायफोर बैसागु फालियो स्टेज खालामनानै जायफ्रा फालिनो हायाखै बिसोरो गामि दरब्रै दरबाजों लोगो नांनानै खालामनो हायो एबा जायफ्रा माने रांखान्थियाव एसे मोजां रोखोमनि गावसोर गसंनो हाबाय बिसोरो मोजां रोखोमै फालिनो हादों दिनै फालिदों दुलाराय आसामावनो मैयानिफ्राय गामि गामि बिदि स्टेजाव फालिदों बेवहाय जों मोनसे बाथ्राखौ नोजोर होदों जेरैहाय गथ'फोरनि सावगारि बोनाय बादायलायनाय खालामो खन्थाइ आवरायनाय खालामो थुनफावथाय बादायलायनाय खालामो सेरजा हुनाय बादायलायनाय खालामो सिफुं सुनाय बादायलायनाय खालामो खाम दामनाय बादायलायनाय खालामो बे कालसारखौ जों लाखिनो हायोब्ला बे हारिमुखौ जों फोथांनानै दोननो हायोब्ला जोंनि गेजेराव सिफुं सुग्रा सेरजा हुग्रा 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन सेरजा हुग्रा हारमनियाम दामग्रा दायना थुफ्लि दामग्रा मेथाइ रोजाबग्रा मेथाइ लिरग्रा ओंखारबोगोन दा जों बेखौ नोजोर होनांगौ बिथिं थायोब्लासो जों बेखौ जों खालामनो हायोब्ला जों साबसिन हामसिन जों बानायनो हागोन आं दहायनो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ए थिं अफ बिउटि इज जय फर एभार जोंनि हारिमुआवबो बियो दङ आं आसा खालामदों जोंनि दुलाराय आसामनि रायजो राजाफ्रा बेखौ नोजोराव लाखिनानै हायला हुइला गाजा गोमजा रंजा बाजा फालिगोन होननानै आसा खालामदों आथिखालनि लाइमोनफोरखौ जों नुदों दोरोङारि दामजुफोरखौ लानानै बैसागु फोरबोखौ फालियालासिनो दा आथिखालाव इलेक्ट्रनिक गिटार गुइटारफोरजों दामनानै मोसायो बे नाथाय जोंनि हारिमुआव खाबजाया बियो जोंनि हारिमुजों मिलाया बियो बेफोर मेथाइखौ जागजिग जुदि दामनानै मोसायोब्ला बे बैसागु होननानै मिथिनाय नङा दुलाराय आसामना नङा एसिया हादरमानि मानसिफ्रा मिनिगोन जोंखौ बेखौ दामोब्ला जिहेतु जोंनि दामजुङा सेरजायासो खामासो सिफुङासो जथायासो गंगोनायासो दा जों गंगोना दामनाय नुबावो नामा नुला बे कालसारखौ जों लाबोनांगौ आं नोंथांमोननि पर्टेलजों खावलायगोन जे बर'फ्रा गंगोना दामनो बादायलायनाय खुंनांगौ बेखौ खालामनो हायोब्ला जोबोद मोजां बे गिटारफोरजों इलेक्ट्रनिक गिटार मेन्डलिन दामनानै बैसागु मेथाइ रोजाबब्ला बे मिनिंलेस ओंथि गैया बियो जिहेथु बैसागुआ आबादजोंसो सोमोन्दो दङ आबाद मावनायजों सोमोन्दो दङ आबाद मावनायनि फेस्टिभेल हिसाबै बेखौ जों खालामनांगौ जों दुलाराय भारतआवनो नाय आबादजों गासैबो सोमोन्दो दं बे हलियाबो आबादजों सोमोन्दो दं बांगल साउथ इण्डियानि चैत्र मासाव मोसानाया बे माइ हानायजों सोमोन्दो दं रासिया हादोरनि मे मासाव फालिनाया बेबो माइ गायनायजों सोमोन्दो दङ जोंनि बे बैसागुआबो नै फैगौ माइ गायनायनि बोथोरा फैगौ बेखायनो आं लाइमोन सेंग्रा हानजा सिख्लाफोरखौ खावलायनो लुबैदों जों बेहाय दामनो नाङा सेरजा हुनो सोलों सिफुं सुनो सोलों खाम दामनो सोलों दायना थुफ्लि दामनो सोलों हारमनियाम दामनो सोलों अब्लानो जोंनि हारिमुखौ जों गावनि आंगो हारिमु होननानै लाखिबाय थानो हागोन आथिखालाव गुबुन गुबुन ओनसोलाव फ्रि बैसागु खुंनाय जायो नाथाय बेखौ माखासे गेदेरमाफोरा फ्रि बैसागु खुंनाया मोनसे मिनिंलेस होननानै बुंबाय थानायखौ जों नुनो मोनो येस बे सोंनाया खुब मोजां जादों बे
फ्रि बैसागु खुंनाया जोंनि थाखाय गोनां नङा जों मानो खुंनांगौखौलाय बैसागुआ बिदा सानफ्रामबो खुंजायो नामा बैसागुनि आगोलबो खुंजायो नामा बियो बैसागुनि खुंब्ला दिनैनि 1 तारिख बा 2 तारिखखौ जों मानो खुंनांगौमोन मानो रायजो राजाखौ बुथुमनांगौमोन फ्रि बैसागु खुंनाय माने बे जानाय लोंनायनि अनगायै जेबो गैया भाई बे खुनु हारिमु फोथांनानै लाखिनो हाया बियो दा बेखायनो जोङो आसा खालामदों बे फ्रि बैसागु खुंनायखौ स्टप जानांगौ नोंथांमोननि गेजेरजों चेनेलजों खावलायनो लुबैदों जे जोंनि गेदेमाफ्राबो बुंदों बे जोंनि हारिमु नङा जोंनि हारिमु जोंना बैसागुखौ गोदो 7 दिन खुङो जोंनि इकनमिक्स कन्डिशना रांखान्थियारि थासारिया बेखौ होआ दा बेखायनो जों साननै खुंबानो थोजासे बेयावनो एखे टाइमावनो दुलाराय आसामावनो खुंनो हायो बैसागुखौ बिदाय होलायोना बिदायबो होयो जोंनि गेजेराव बिदाय होनायखौ लाखिनो हायो जिहेतु बे दानसेया जोंनि थाखाय रंजानाय खिन्थु बिनि सिगां नङा बिनि उनथिं खालामनो हायो थेंक इउ गोजोननाय थाबाय खाग्राबारिया जाहैबाय रौमारि ओनसोलनि मोनसे गोजामसिन गामि दा बे गामिया मोनसे समाव ग्रोम ग्रोम रायजो जादोंमोन आरो ग्रोम ग्रोम रायजो जानायनि गेजेरजों गामिखौ मोनसे सोलोंथाइ बा रांखान्थि जेरैबो जौगानायनि मोनसे खामानि मावदोंमोन नाथाय फैयै फैयै मोनसे समाव 1986 निफ्राय आइ दैमानि खुरखानायाव जोंनि गामियाबो सिलिंखार जादोंमोन थेर बेथेर जादोंमोन न' बां गासिबो माने जोबस्रांदोंमोन दा बेवहाय सेरखाय बेरखाय जोंनि न'खरफोरा गुबुन गुबुन जायगायाव थांनानै गोदाव सोरावै थाहैनांदोंमोन आरो दा बै समखौ गोसोखांनानै जोंनि दिनैनि उन जोलैया बैसागु खुंनायनि गेजेरजों बै थांनाय जोंनि जे थागिबि सुबुंफोर बै सुबुंफोरखौ नै दानि सोलिफुनाय गोदान जोलैजों मोनसे सोमोन्दो खालामफिननो थाखाय बेखौ जोङो नाजानाय जादों आरो बे जोंनि गामिनि गेजेरावनो जायफ्रा दिनै खस्थ' खालामनानै सोलिदों बिजनेस खालामदों बिथांमोना रांनि अनसुंथाइ होदों आरो मेगाजिनखौ साबना हामना दिहुननो हादों आरो बै गोमानाय जोंनि गामिनिफ्राय गोमालांनाय रुंसारि जानाय बिथांमोना मा मावदों मा मावाखै बेफोरखौ लानानै जों दिनै बुरखांफिननो नाजादों दा बे जोंनि दिनैनि बे बैसागुनि गेजेरजों जोङो जोंनि गोमानाय जारिमिन बेखौ जोङो बुरखांफिननो नागिरदों बा जोंनि बै समखौ जोङो जोंनि दिनैनि गोदान खाग्राबारि गामियाव जों गायसनफिननो नाजानाय जादों आरो दा जोंनि दिनैनि बे बैसागु रंजानायनि जि गुबै थांखि जोङो बेनो आरो नांलाना गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी SAP पैनेल नेम प्लेटार्स रेट्र' रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन